जुथाय रायजो राव भिडिअ के नुहिला निसिन आइडिया जनाय खाना दि जाबाय रा दिने 16 फेब्रुवारी 2020 हा वाई खाम्बा गुवाहाटी नि एबीसी थेबाटानि हा जेएस रोड हा वाई खाम्बा रावखा मासे बिल्डिं ला शोरूम दंबा रिनि शोरूम थिदो मागिन दुकान दंबा द शोरूम वो दुकान मागिन बा खामखा दिने हाइथिबारि बसाय दुकान बंदने सुबुंसाव सिगिरि बिसिङा बेदे वाई नांबावो बुके थारमाया हदुसि फायर ब्रेकेट ब्रेन फायका क्रेव फायका ओंदे वाई साथायमोन नायलायदो जीएस रोड नि एबीसी एरिया हा पुरा वाई खुदि गावले थारका बर्तमान हा ओदे फायर ब्रेकेट बो पुरा नांलायदो बुके स्टाइमन ग्लैहि ओदे वाई थिबादे थिदोखा स्कांथानदे स्कांगा बेदे जादो बुके नायलायनां सुबुं बिसिङा ससे गिरि थेब्ला अदेबा निकले ससे खजा मजा दे जायहा ससे सुबुं गिरिबान ग्लैहि थे ग्लास ब्रेन के दुखायना नां वाई के स्टाइगा फायर ब्रेकेट